खुलुमबाय स्टुडिअ आं डाइरेक्टर राजीव बसुमतारी सासे गरिब आरो दुखिया सुबुंनि जिउ खुंनाय गांनैसो जिख्लाबथिंजों फांसे बिफांनि सिङाव जायराब न' लुनानै साथाजों सोरगिदिं बेरा दुमथेनानै दिन बारहोनांगासिनो दं। बेनो जाहैबाय बाक्सा जिल्ला 25 नं बागानपारा बिटिआर बियाबनि जपादं प्राइमारि सनिपुर सुबानि गादा ब्रह्म। बिथांनि देहाया एसे बेरामाव भुगिनानै नोरजिया जाना थानायलाय गुबुननियाव खामला हाजिरा मावनोबो हाया, लोगोसे ना रेशन कार्ड ना जब कार्ड जेबोआनो गैजा रोङा। हरसे सानसेयाव खुनुरुखुम खबसे ओंखाम गोजा जानानै जिउ खुंबोगासिनो दं। बिथाङा दानि प्रमोद बर' दैदेननाय सोरखारखौ मदद होगोनखौ मिजिं थिदोंमोनब्लाबो गोबाव सम आरो दिनफोर खुंथायखौ बारलांनाय नुनायनि उनाव गोदान सोरखाराबो 19 बोसोर खुंलांनाय बिपिएफ बायदिनो नायफिननाय नङा एबा सुबुंखौ अनसायग्रा नङा होननानै दुखुजों फोरमायदों। समाजआ फोरमायसिगोन प्रमोद बर' दैदेननाय सोरखारा गाद्रा ब्रह्म बिथांनो थानो थाखाय गंसे न' होगोन ना माब्ला जागोन। बाक्सानिफ्राय देबाजुराम गयारनि खौरां। आंनि गामिनि मुङा सनिपुर, ओमफ्राय नामा आंनिया गाद्रा। नों बे जायराब्राम न'आवनो थायो नामा? आं बे जायराब्राम न'आवनो थानो गोनां बायथ' जाहैबाय। आबाद मावनो हानाय हा दंना गैया? आबाद मावनो हानाया आंनिया बेमार जानानै आङो फाननानै दा 1.5 बिगा दंबावो बारि बुस्थिखिनिया। रेशन कार्ड दंना गैया? रेशन कार्ड आं बानायनाय जायाखिसै आरो आगोलनि थाखानायावबो आंहा गैखाया मोना, सेन्ट्रेल कार्डनिसोमोन, नाथाय दा गोदोलांबाय बियो सेन्ट्रेल कार्डनिया। दा जब कार्ड दंना गैया? जब कार्ड गैया, पान कार्ड गैया, आधार कार्डबो गैया, बानायनो हायाखिसै फैसा थाखानि थाखाय। सानसेयाव बोथिबेसे जायो? आङो सानसेयाव बोथिसेल' जायो, मथा मथि 2-3टासोआव जानाय जायो। बे बोथिसे ओंखामखौ माबोरैहाय थुब्रायो? बे थुब्रायखानाय दंखायोमोन आगोलनो बायखानाय, जिखिनि आङो खारजि बागान खालामनाय दंना एसे, ओमफ्राय बेजोंनो आङो फानै बेखौनो फैसाखौ जमा खालामनानै आङो माइरंखौ बायनाय जायो। नोंसोरनि समस्थिनि मुङा मा? जोंनि समस्थिनि मुं बागानपारा। एमसिएलए सोर? एमसिएलए आरो कातिराममोन, कातिराम बर'आ आरो जोंनि थाखाय बा आंनि थाखाय नुनाय मेगन गैया होननानैसो बुंजायो। गोदोनि बायदि जेनेखवानो। नोंसोरनि प्राइमारिनि मुङा मा? जोंनि प्राइमारिया जपादंआनो, होमब्लाबो जोंनि चेयारमेनफोराबो बिदिनो आगोलनि जेनेखवासो। चेयारमेना सोर? चेयारमेना जोंनिया मन्टु बर'ना मा होनो। बिथांनिसिम नोंथाङा खनसेबो थांदोंना थाङाखै? थांनाया जायाखै आरो थांबाबो जेबो बुंनाय जाया। नोंथांखौ खबर लाफैना लाफैया? बिसोरो खबर लानायनि जेबो मोन्थाय गैया नामा। सरकारखौ नोंथाङा मा खावलायनो सानो? खावलायनाय माने आङो दानि सरकारनिखौ सानबाबो गोदोनि सरकारखौनो साननानै लाफिननो गोनां बायद' जायो। माने मदद होगोनखौ नोंथाङा मिजिंथियाखै नामा? मिजिंथिनाय गैखाया। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।